गिबि गिबियावनो मोनफ्रोम निउस चेनेलनिसिम सिमेन बि आब्दुल आलाय बाथौ गौथुमनि जानानै मागो फोरबोनि बयनिसिमबो फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। जोङो मागो फोरबोखौ बोसोरफ्रोमबो साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै फालियो। मैया संक्रान्ति दिनाव भेलाघर लावखार ओंखाम जानायनिफ्राय लानानै भेलाघर सावनाय बे हाबाफारिखौ मावबाय आरो बेवहाय जोङो गय खान्थाल थाइजौआव बाथि हाग्रा एबा थुरिजों गय दंफाङाव खायो। बे हाबाफारिखौ मावफुंनानै दिनै 1 मागो गोथार सान बे फुंबिलि समनिफ्रायनो जोङो दिनै फिरफिला बिरजेननायनिफ्राय लानानै गोथैसि बावनाय आरो गोथार खेराइसालियाव आर'ज मोनथिनायजों लोगोसे जोङो ओरैनो मागो फोरबोखौ लानानै सावरायमेल खुंनाय जागोन आरो बेवहाय जोङो मोन 66 गामिनिफ्राय बाथौसा बिथांमोनखौ जोङो लेंहरदों आरो बिथांमोना गाजा गोमजायै बाहागो लाफैगोन। आरो बेवहाय जोङो मोनसे गोजोनथाव खौरां बुंनांगोन। जोङो बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि लेङाइ नेहाथारि मान गेदेर बुद्धदेब स्वर्गीयारि सार बिथांखौ जोङो बुंथिगिरि महरै मोननो हादों। बिथाङा सम बायदि 9:30 जोंनि हाबाफारिया जागायगोन। बिथाङा जोंनि बेसिम सफैगोन खोथा होदों आरो जोङो मोनसेखौ गोग्गाना लानांगोन, जों बाथौ धोरोमारि सिबिसुला एबा फोथायग्रा हिसाबै जोङो मागो फोरबोखौ जोंनि बाथौ धोरोमनि मोनबा फोरबोनि जोबथा फोरबो। बे जोबथा फोरबोखौ जों आबाद मावनानै गाजा गोमजायै जोंनि माइनावखौ दिखोनानै जोङो गोसो खुसियै मागो दमासि हिसाबै जोङो सौराय फिथा, एंथाब फिथा, थावसि बायदि फिथा सावनानै गाजा गोमजायै जोङो गोसो खुसि गोजोनै एकदम फुरथि खालामनानै जों फोरबोखौ गाजा गोमजायै फालियो आरो। जोङो दानि दिनाव जिथु गोदोनिखौ गारनानै गोदान जिथु नेमखान्थिजों थांबाय थानो नागिरो, थ' बेखौ हमथानायाव जा सिमेन दख'रा दुलाराय बाथौ गौथुमनि गोबां बिहोमा दं। बेवहाय सिमेन बि आब्दुल आलाय बाथौ गौथुम हिसाबै जों बेखौनो खावलायगोन, दुलाराय बाथौ गौथुमा जोंनो थिखाना होनाय धोरोमनि जा खान्थि थाखानाय बे बाथौ थान्दै बे लेखा संबिजिरनि गेजेरजों जोङो मोनफ्रोम हाबाफारिखौ दिनै नंगौ गोबाङा बुंनो नागिरो मा गोदान नेम निथि खालामदों, नाथाय जों गोदान खालामाखै। जिथु जोंनि थाखानाय बेखौ जोङो माखासे समफ्राव बावगारनानै गोमालांनो नागिरनाय बेखौ हयथ' जों दिनै एसे सोदांनायनि गेजेरजों जों बोखांनानै जोंनि थाखानाय फोरबोफोरखौ जों माबायदिब्ला गाजा गोमजा खालामनो हागोन आरो जोङो गोमालांनो नागिरनायखौ हमथानो थाखाय दिनै बाथौ थान्दैनि गेजेरजोंनो थांनानै जों मोनफ्रोम फोरबो आरो हाबाफारिफोरखौ गाजा गोमजायै मावलांनो सानदों। बे आरो जोंनि थांखिफोरा। आरो बेखौ जोङो दावगाफुबोनाय जिथुनिखि लाइमोनफोर जों खावलायगोन, जों बाथौ थान्दैखौ बयबो फराय आरो बे फरायनायनि गेजेरजों बाथौ थान्दैयाव जाखिनि नेम निथि होनानै दोनदों बेजोंनो बयबो मानिलायनानै सोलिब्लानो हयथ' जोंनि बाथौ धोरोमा मुलुगनां जागोन, आं बेखौ मिजिंथियो।